বিনা ঘরে আর থাকবে না তো কেউ, বিনা ঘরে আর থাকবে না তো কেউ। চারিদিকে বইছে এবার উন্নয়নের ঢেউ। পিএম আবাস যোজনায় পেয়েছে পাকা বাড়ি, পিএম আবাস যোজনায় পেয়েছে পাকা বাড়ি। 3 লক্ষ মানুষের হয়েছে স্বপ্ন পূরণ। আপনাদের সহায়তায় আসছে প্রশাসন। হবে এবার প্রতি ঘরে সুশাসন, হবে এবার প্রতি ঘরে সুশাসন। ত্রিপুরার উন্নয়নে আপনার বিনা ঘরে আর থাকবে না তো কেউ, বিনা ঘরে আর থাকবে না তো কেউ।
लामसोको जतनो हाइनो हाइ चिनि खरांनि मांग्लिबो जों नरनि बस गांगो तिनि हाइनो हाइ चिनि मांग्लिनि बिसिंते ककलाम पान्दा तुबि फाइफिउका चिनि ककलाम पान्दा व जों तिनि मानखा खरकजा चिनि हास्तिनि न बुकुक अक्राजक बेलाइनो रजाब गरं मोसा गरं ते फुरंनाय जक बिनि सिनि मुंनो जों रिसनि रिशे रबाया अमहाइ ब बेलाइनो गिते हास्ते व बुरिनि बिसिंगो खरकजा बनो राष्ट्रपतिनि याक्तै एवार्ड मानानि थाङि दंगो के फाइदि जों बबाई बिनि सिनि मुंरक तेबो काहामके साइमा लायनो बबा हाइके ब एवार्ड रक मानानि थाङि तंखा बिनि उक्लुको लाइफ हाइमानि कक रंनो तुयै लाइबु मानो तुयै जों बिनि खुक्तिनो तेबो साइमानानि जायतक लायनो फाइदिनके जों पुइलानो बुखु अक्रानो लामसक लायनो बुखु अक्रानो पुइलानो लामसक चिनि मांप्लिवो आव खुलुमका चिनि खरांनि आदं संनो चिनि खरांनो बेलाइके हामबाय माया पारो तामि हिमालय बरकतिनि आनो थाइसा थाइनि कक संनानि बागै फाइजाका हामजागै आनो फाइग्या संनानि कक थाइसा थाइनि चिनि संगीत नाटक एकाडेमिनि folk music ताइ folk dance नै साइनि चिनि सकात मानानि बागै जंजाखा आबुनि बागै संगीत नाटक एकाडेमि नबो खुलुम याफारो ताइ पाइप्लाया हामबाय माया फारो तामि हिमालय अबहाय सकात मानमाबाय बेलाइके साक साकनो तंथुबजाखा हामजाखा खातुमा मानखा बोसोक जरातिके अमो अ जराव फाइ जंजाखा शिवो आंबो बोसोक जरातिके साकथारि फाइके आबो काइसे काइसे के सानानि थांखाय बेलाइनो कलक लामा सासा सालनि बेंगिया आबुनि बागै जंनाय आनो चुकजांमाबाय बेलाइके हामाय माया फारो पक्रानि खुक्ते जों आंतेबो सिनानि मुचुंगो राष्ट्रपतिनि अ एवार्ड folk music के folk dance नि बागैनो मान थांनि दंगो के अ मुसामुं रजाब मुरगले प जरा रंनि सिमे बुखु रंनि सिमे जेंसाखा आबो मिथिजा जों सायखना आव बुखुक नों बेलाइके न नांमानि कगनो न संका याफां यारों निसिमि जेंसाय फाइनांखो तो गोबां मा जरा नावो हायपानो सायखनारवानो जे मानसा जे सपानो सामुंनो तांनानि थांखाय आ सामुनि फुनुंमारि एबा आबोनि काहामारि माना हंखाय गोदों मा जरा ना ताइ खालगै तांनानि नांगौ खा बारा हंखाय जों कुनु सामुनि पानो काहामनि मारि मानिया बोथाय मानिया हायादिबा काइसे बुफां गाइबो आबनो थाइरुय आबनि बोथाय जाना हंखाय किसाले जरा नाव अबाहायनो जेसा सामुंगो पानो परा लेखा पानो हंदी रजामुं मोसामुं पानो हंदी निनि बाग बागिजा पानो हंदी निनि माइखोल निनि खेत हुक जत्तो जागानो जों हामालगै जों सयै आबनो लायै थाइमानि जरा जरा नासिङि मांखाय आबनि थाइमारि गाहाम मानु माया आंया नों चाइतक मा तंखाय साकथार मा तंखाय जों मानु वाइसे वाइसुखाय जों हामा बाराय थाङो इ अबो अंगलाखा आं अबनो खलायसगै मांगलाखा आबो हाया रम खाबा रमैनो थांसिनाय आहा एसे माखु दिनाय इनके आंगबो जे आं जे तंखरा जायखिया नि आमा खरकसा फोरोंनाय जे तंमानि आमा बरंनो आं खुलुम याफारो आनि आमा बाबु संनो दिनिनो सालो ताइ आनि गामियावबो आनि गामिनि बररक बेलाइके रोजा मोसामुंबाय गोरोंजाक नरक जतनि सिनि बायो बर्तमान ठाकुरपाड़ा अ गामिनोबो आं मुइतो तंगो ताकबो मुइतो तंनाय थियासाकनो आं अ गामियाव हासैमाबाय आं साक साकनो बेलाइके तामनाय खातुंवां आ गामियाव रोजा मोसाबाय आगिनो जों गोरोंजाक ओंके आनि गुरु जियानो रोजामुं मोसामुं ताइ फोरोंरग दैदुनाय बरंनोबो आं खुलुम याफारो ओंके रमदि आं सोलोंपुरनि सिमि स्कुल लाइफ नि सिमि आं जेपुरु स्कुल अफ भर्ती उंखा नार्सारि आने आमा माने समाज शिक्षा कर्मी बा चिनि आगि बालवारी स्कुल नि हिंता आरुनि फोरोंनायानो आमा खरकसा तुलसीवतीनि छात्रीबो बिन आरुनि होइते आं बिनि आरुनि थानिनो आने आमान थानिनो आने आमानानि जतनि साय गुरु कतर ओंके आने आमानि याक्तैनो खुक्तैनो आं सोलोङै फाइग्या रमदियाबो 1967 नि साइसे सिगां 65 रङानो
engke aprun simino baluari rogo porijak engke nugo bunyo serengman nugo hagito baluari engke pungo simia sal telelek sal jora jora kai mosanani sisu rongo amti rokni tongo tai kebangma jaga-jaga program ngo block level ngo state level ngo aprubo engkai chini jirania block o belai ke mosanani rojamnani agi sak tharjago aro rogo ang batayu batai tebo khaba sai phayo aprun simina ang okra chakarok bai sini kamini khoroksa mosamung kereng rojamung kereng naro jotoni sini tongbayo ani guru bohni mano tijaka Subodhdev Burma bobo belai kenu kereng parano tuitunai sini kamini bororo agini simino Delhi amoni phataro go thangai mosawi rojabui tui phaijak abonokno nai ang aprun simino khahabjak bhaike sino rojamung mosamung rokno komoriya tongi mannai bhaike tebo kuchugo tisai manai tebo hayong bermo piri manai obhaike ang saktharia oino লেখাপড়ানি লগে লগে রোজামুং মোসামুং বাং গদালি দংখা ইনকা স্কুল লাইফ ni simi jaga jaga o ma mosayo ma rosabuyo okara rok bai ma thango ingkai rom dioro akashbani kaisa tongma bai belai kesini rosamung mosamung जों रोंथानि तेबो सोलोंथानि तेबो नुकथानि तेबो आवायं थानि बेलाय खेनो जुबाओ सिनि आकाशबाणी अल इंडिया रेडियो न बनो बेलाय खेनो पाइपलाय हामबाय मारुओ जों आरोनि सिमिनो जों रोजाबनानै तेबो खाबासै फायो जोरायनि सिमनो जों रोजाबो चाइल्ड आर्टिस्ट आप्रन सिमनो ताइ रोंनक रगो बरि रोजाबो जों लाचिमानि किरमानि करै बुइ कक बरक रोजाबि हामबानो आंखाय रोजाबो कक बरक मास मा रोजाबनाय आंखाय मानि कक आबो मानि आबोक्तै मानि कक आबो करिखे सोंया इंके आबो हामा हरमा हायसि हामा हरमा बाय बाक्सना बुङै दं गाब्रो स्कुल लाइफनि सिमि चेंगै कलेजो थाङैबो पत्रेपत NSS nini taibo tongo ko NCC aro rogo bang phata rogo bo thangai mar jabai kya ma mosai kya engkai u phata rogo thangpro kai chini u kanmung chumung abrong no bunyaro rongni nugui tebo chonara namo jongkha tebo naithoro namo jongkha chini agini no ta engkai kotal aboya agini je tei tulei tei phaibe mani siri sitini je traditional abrong no teinyani bani khaba chaka tamni malay chino bo buibai solia asika naithok asika chonajak asika mosangjak komorija thano wanamang khatika aproni siminang ang college life ni simino khatika apro rogo ang o NCC ni tlangjago NSS ni tlangjago nini ayang ngko Darjeeling rogo ngka nini Mumbai rogo nini Gujarat rogo nini Delhi Kolkata abrok to North East to tonguno gamono karibo potrepo jaga ma thangka nga thangkai buini bonugo nini oko to chini tamnai ngko Madhya Pradesh ni Bhopal to aro to chini kaisa kono tongo Indira Gandhi Manav Sangrahalaya aro rogo to chini North East ni chini kami haikese nogrok tangja kokojak aro rogo nugui chini hai chini bonok chini mokhang abakerok warok ni shenamjak bupangrok ni shenamjak chini kanmung chumung phunukjak museum hakerok khatijak ta ko engkaba jengba chini no tepse khatina nango hai hinino ang terkai ko kanmung chumung no bo khatika nini ombo bai khai mosamanya na sunai thogya hai diba engkaba chini o rangjak richak nini kanmung chumung oborok no khatia sakleng India niang saktarka abnotei oromungni phataro thangpuro nugo adi shilpo mela roknei Delhi hat rogo Gujarat rogo nugo nini Ahmedabad rogo gobangma banik rogo oko lama gana rogo phali tongma nugo Rajasthan rogo chini bonok chini hai chini o oko wakom toya chini aborok bai solo bonok kaisa se ngai jengse gojarthani kisa komor ma haingi tongkha wana ma singjangi tongkha brogo puti mala ro khairok ngi tongdur khata gabno nugo yang khaklai kyam amo jayako chinoro raja khorono bo man thori tona nangnai abo kuno rang puisa ni ko gya abo rang puisa bai paime yawo mani rokno asaka bini mullo bini busuk je tam bini busuk je tam ni sane abo kok kri abo ni kok se kok tai sikri abo sini mung hai diba busuk sini mung china bo sung tabu je jakpan thangkai jungno uko puisa mala chini puisa ni rang batang tai ko rang batang hanta bono engke abo boi engke ba gini ornaments rokni no जों रांबोदां गानाय बरक बोसोगा खुरुमपुइनि बरक आबो रांनि से
साजोगै गानै दङै मानुखाय बोसों मोजां जागसों अबनो नुखायनो जोंनो दा बुइसिनो बजागानि का त्रिपुरानि गा त्रिपुरा बोसोखाय जुगै दंखा चिनियाव हुकुमो मुकुमो अबनो तो भाइके कमरै जाबा गनि नेव चन्द्रहार हन्दी आबरक तो ताइ सुताइ सेकरै केबो बाइ सुताइ करै बुइ जतनो जोंनो नुखाय मांगलिति साना नेंगिरक थारि मा पायो आसगाय सतनै खिउ बुनि मकल कलाइ थाङो आसगाय नायथगो इंके चिनिया साग दुग बाय चिनि चिनि साजुग मानि मानै बाय गरन बाय चिनि रिगनाय रिसा बाय चिनि रोजामुं बाय चिनि खामनि बुल बाय चिनि खामनि ताल बाय बोसोखाय मोसां आबो सावै साबाया इंका बायके तिमां सालजाया सालनिया वातै पान्ति फानो आं इहि हिया वातै पान्ति फानो तंतु तैतरि फानो तंतु तिनियम तियो पान्दा फु आरो मोसाना नांनाय फु रोजामना नांनाय फु काय सेला आला खिबियां थाङो ताङि हिमाले ओ चिनि दा आरो मुसाफां गोरिं न हनि मारक थारो इंके इंको आं साक बुया आं चिनि थिनांनि जाति थिनांनि चेरा दंनो तैबो कायसा आनि ताबुबा आगरतला फाइकेबा राजा खरो अर आगुलिओ हायनो बरंनो रांदि नायावनो फोरोंगो आं जे जरा मानो आफुरनो बरंनो रिंगो कबगो मुसारियो तलांगो फातारो तलांगो इ चेराइ खनाय दङ सिक्ला जास्लुकता दङ सिक्ला दङ इंको माइके उ हमचां याफालाय माहाय रिलेरै साय निनि ब पाइखे ब अब हायङै खरकसा मानजुलाया खायसिनि हुकुमो मुकुमो गथां दंला चिनि उ तुइमुगनो मोथाङै दंना नांनाय जों जेसेबानो सिदि रोंदि जों उ चिनि गोजामनो खिबुइ जाया जों तेबो कताल सोलोंनाय जेबो सोलोंनाय तेबो कुबो कुजो गानाय हायपानो याफांनाय बतारै जाया आबनि बागिनो जे जागा रिंगो जे जागा कबगो आ जागानो पाइले हइले के थाङो आं सेलेन मानो सेलो हिया खोनाखायनो हायनो थानानि मुसुङै दङ ओ मुसुं मानि थाइसा आबो दंनानि नांनाय आं मुसुं मानि थाइसानो दंखायले केबोनो मेसेनि मैया निनि मुसुं मा करिंकाले जेसेबानो बुइनो दागिदि तमा परा लेखा तमा रसामुं मोसामुं तमा मामुइ संमुं सुमुं तमा तांमुं लुमुं तमा वामुं सुइमुं निनि मुसुं मा करिखे नों सोरोङैबो माया नों आबनो तै मुसा वानसुगैबो माया फिया सिनि थानि ताबोबो आसगाय मानै दंगोसों अबो बाय थाङै मानु जों सेबुगो सामुं मानिया होनपानो जों ताबो बमतै जागाव दंगोसों अबो बायनो जों जावै नोंगै थाङै मानु चिनि आसगाय रांजाक रिजाक जों रांगला तैजाक कुसु खुरजायाको जों आबसगाय सिनि थानि दंखो खरकसानि कायसे कुसु माने बगै थांगा बरक चिनि रांगिनि जानि जा दङ आबाहायरक बाक्सा बगै थांगा फिया जोंने सिरि सिटिनि दै दंखो तामनि माले चिनो जादु कलिजा बुइबाय सलिया जों जेसे जागा फानो बुइदेसो फानो रोसा बायदि बुइनि हाव फानो आबो ब जागानि नै जों साइमानु आबो त्रिपुरानि हिनेयाव खरां खानाखायनो जों कमाय फान दं दे आजरावो केबो जादु कलिजा रोसा बै थंखाय हानो रथारि मा फाइने ब ओ बान्ता बाहायिं माहाय गुन्द्रु पइबाय हाय ओ मसकाय माने काहामनो जों तैलायजाक बाहायके पगना बाबनो पगै मेयाबनो चिनि जे उ रोसामुं मोसामुंगो ओ गरिया मोसामुरो खामतामारो बुइबाय सलियाबो चिनि ओ रोसामुं आगि गोथैसे बाचाय फाइपु आव सन्यंना जों रोजाबखाखाय मुक्तै मा कलायो बाहायके कलायबामो जों ओ मायनि चिनि थैलाय थांनायखाय जों कामानि आबो खोनाका हाय मुक्तै फुरि केमनो दागिना नांया बुना बुनांया तगना मोनांया इंके अबा हायके मन्त्र हाय आसो बिथि हाय बिथिन ताम्बा बिस बिथि इंका आबरंनो जों बाहायके खिमना बाबो साइन्टिस्ट फानो आबरंनो आसगाय सनामै मांगला और जामु सुरंनो आबो सिनि आसगा साइन्टिफिक सिनि पुरा नार्भ से थांसाय थाङो आबोगने गोथैनो बासाय फायनि साजांनानै मा होनो मुक्तै जायनो चचरि रिं फाइबले जों ओ माइकलाय रुफोरखौ काबलायखे हामजों रुफोरखौ काबलायखे चिनि ओ इंको चामिने थांफोरो सुमै दामखाय थैफोरो थांफोरो जों काबलायखे हाय मुक्तैसे चचरि रिं केमनो बुना बुनांया तगना बुनांया चिनि गरियानि खामतामखौबो नों आचुगै फानतंनि नों याकं फान मालि लागनाय निनि याफापा मा खरमनाय आमसोक सिनि सुरक रांगिनि रक हिंके अबायकेनो खारुइ बिसिले लाइमा सिलियां बोसोकाय लाइफायके सिलिया ताबुक रमदियानि बिसि कुरिक थामतो लाइख्या हिंके आ बिसि एको सि बिसिक दगनि सिमि चेंगै बिसि कुरिक थाम लाइख्यांकाय बोसोक जरा तै फायके आं ताबुबो लेंना सियाको
आं ताबुबो बाथांना सियाखौ ओंखाय आं अबनो सासेनि साय पाया सासेनि साय पाया बुइबायबो सदाय करि आमसकाय खोनाथक आमसकाय तंथक आमसकाय चाथक जत जागोन ओरो सिमिया रोजामुं मोसामुं सिमिया ओ चाथानि बाहायो आपति रगो बां फातारगो मा थांका निनि ऑयल फ्री आबरो निनि अरो सातानि मा खुरजाव आबरोंनो आबो बाय गोरोंजाक हुकुमो बा मा खुरजाव चिनि ओ सतयो मुई पें खाकाय सतयो मुई इ खाकायता उवा गुरा रंनो इखाय उ गाति हारुंनि सिमिनो बाहायङै फायो नों मुसु बुइरो जाबै फानो फाइमा लागोन नों पगै मा थाने आसगा मुई बाहाय माय खुइमा फायो ओ बाहायनो जों चिनि रोजामुं मोसामुं बायनो जोंबो तकसा तकतैनो लागा लबि मानब्ले जोंबो उ जराय बसा काबुइ तंखाय बनो वाइं खिलि हाय मुक्तरि थांरि मानुसं ओ ले ओंखायनसे अमो तामो दङ जागा मुसासो दंनानै जां मावान जुगु ओंखायनो जराय मुगलिलि इंगैसे ब मुक्तरि लिक जों ताबोहाय मबाइल फुनुगलायो टीवी रो फुनुगलायो पत्रे पट फुनुगलायो आप्रो कोनो करै अजरावो आबो बायनो सिनि तंथक आबो बायनो जाथक आबो बायनो फोरोंमु आबो बायनो बेबांनो जों आपसक जरानि समी जों परा लेखाबाय बाक्सा ओ हुकुमो मुकुमनो तै फायलायो जों वाइं खिलौयै जरायनो मजमो मुथुकायसे यां बुमा बपा सामुं तांनानि अगनानि गाबो बसक जोंनो जुबाय दंखाबा अर सामुं र आबो तंथक सिमियाबलै जुबायबो दङ हाबा रगो थांगे बनायदि बातै तांलायखे पाइले आंलाय दङ लेंलाय दङ साथुं गिरिं गिरिं बाथांनानि अग करै साकलम करै हायफानोसे ओ जादु कलेजा बातै लायखाय निनि गारिंले जे मेरे थांपयमा पेरे ओ आनि गालिंले जुग सर नबा नां सर ओंखाबा निनि गारिंग थांपयबानो नानि ग्र फायदि मा खबर होनब्लाबो आको ग्यादिबा आबो रंनो साकाकाय तिकं म बपगो माय खुइमा बपगो लेंमा बपगो आमसं अबो बबो तै बिथिं खा साबै ग्रादि इनको अबो रंनोले आं लेखा परा गोरों हनिले तामनि लासिनाबा तामनि पगनाबा लेखा परानो तामनो परिबा अमनो परिवो जों थाङै थांना बागै सिनि साक मां भाइके गाहाम तन्नाय भाइके बुइबे बाक्सा जनानाय बुइबे बाक्सा बुमुं खुजाकनाय अबन बागिन जों परिवो नम्बर सिमि मानै बय सिमि गस्त खलायै सामो मुंसापा नांया ओंके सेबगो मालिया चाकिरि मालिया ओंके नगो पक कलाय तंखा अबनि बागियाले जों बाइके थाङै थांनाय अ परानो सामुङो फनांगै आबोसे जों आ जराव नायदि गारि गुराबो बियाल लाइसुनाबो बसक सिनि अरन्दि परन्दि देरा खुरा निनि ताबुले बेबां नगो सगैबायो गारि गुरा आफ्रु लाइसुय BMA पास खायनि BEd पास खायनि आबो किसानि कक दां तंसि हनु ओंके ताबुले मोबाइल नो बेबां परि तंमानो बेबां तंमाय नुट बो तंमायो तेबसे कलाय ताबुकाय सिनि हा कथर बाथै जावै हा यंगो समा थांसिनाय हा यंगो सिनि अमरंनो तुनै नायखे सिनि थिनांनि सिनि खासुक सिनि रांजांनि जाति रक बरं मा तुनि सिनाय ताबुक सिनि उलनि थिनां रक जों आसुक जरा तुनि रपाग्या नरक देव तुनि जाबायदि आव नंनि थानि सिनि गोबां मा आसा बरसा दं नरक मानु माया करै नर सिनसे तेबो रंगो नरक खायंगो थाङै तेबो मुं खलायदि जों आसुक जरा कुनु रकम मसिनि मा खुगै जों आसुक जरा सकबाय जाका बोसोकसे अमनो तै जों कस्त खलायग्या आव आ जराव दा ताबुबा जों बेलाय सिरंखा बेबाक्सिनि याफानि बिसिङोसे जों कुनु साइमिया करिखे ताबु आफ्रुले ओकरक दै तन रगबायसि ओक नाहालायनानि खबरक सिनि बाहाय दं बमतै दं सिनि कक्तमारक जों कुनु सिसिया ताबले सिनि याफोसो दं ब जागा तामुङै दंखा ताम सगै दंखा साबो ब एवान मानि दंखा थों खलाव दा मानि दंखा रोजामुङो दा मानि दंखा मोजामुङो दा मानि दंखा सुमुङो दा मानि दंखा परालेखाव दा मानि दंखा आबो गोबां मा जों याफावनो मानि दं नरक तेबो साकथारदि तेबो जों माइया नै नेगेटिभ दा वान सुकदि जत जरानो पजिटिभ वान सुकदि जों किरिमालासि मानो खिबोय सिनि थानि दंगो जों जतनि से गोरों जों हा साकानि जतनि से गोरों नि मावान सुकनाय तामुङै हिमाले जों मुंसाचिनि मसला थक गरैसे जों बसक थग्रै बिसिया साकसारि दं आकाया आरो सिजाक बले जों रोंमानि जों आगि वासुङोसे मुसङै ताबो बसों हर मोसङै दं मानखौ जों बुय हर थैबाय क्या माइमा जेफानो जों मा जावो जिनि हर समानि नर जतनो साइमानो जों वा बाय वा न
सौवैसे वारुक वाबाय सौवैसे जों ताबो हर गोथार सौवै मोदायरि दङै मानखौ जों ओंखाय चिनि ताम बियाल करि जों चिनि लाजिमा किरिमा थामुनानि रिबो जों तागै मानो बयरा मिलो कमाय थांबानो जों कमाया जों तागैनो दं मानो जों तुलाबो गाय मानो तुलानि जों खोदोंबो सानाय मानो कुन जागा जों उसलुयै ओंया जों बोसकाङैसो दं नानां जों किसाखायनो हामा बारा अरंगलाक नोंको जेसो ग्लरियो आसनो जों तेबो आबो हेलेङै थाङो बोखा बाथायङै थाङो खा लर नानि नांनाय तेबो खानो कलर खलायै इ आङोबो ओंनाय सालजा ओंनाय होनै मावान सुंनाय आमगंगे बुखुगोरान खुक्ति आंते बसिना मुचुंगो आमसक जरा नों निनि मुचुंमान तङैनो रचामुं मुसामुंगो हामजागैनो नों परिफुरनि चिमि आमसक खलायै आसक जरा शक पाइख्या जे ताबुखाय नों राष्ट्रपतिनि याकते एवार्ड मानानि ब थाङै तंगो के आमसक जरा तै शक पाइमानि बिसिंगो जों साइमनो नों खरकसा फुरंनाय जे गभर्नमेन्टनि सेबु खलाय तंगो हनै के अबनि लगी अमा हाय रचामुं मुसामुं रगो बमा हाके कुबुलै आसक नों जराइरंनो तैदुलै फुरङै दङबो हनै जों निन खुक्ति खनाय मानका के अ सामुं रगनो बाहायके निनि जरा रुगै बाहायके फुनांगै आसक सामुं खलाय दं मानका अबरंनो किसा साइखना रेदि इ नों क काहामनो सुगा बुकु ताङै हिमालय मो जरा बनिन बागै बनासिंया आन बागै बनासिंया ते काइसा दङ टाइम इज मानि ओंके जरा तो तैबे बाक्सानो कसगै दङ हाय दिबा तेबसे दवै दङ मो जरानो जों मास मा कारिनाय जों साक मा कारिनाय जरानि बागै बाथाया तामनि माले आं चराइनि सिमिनो आं माध्यमिक पास खालायखानो पारानि चराइरंनो परिखा आं परा परि फोरोंखा ता टिउसन फोरोंखा आबुन लगलगि जेकुनु जेबा अक चिनि तो गोबां मा पान्डारक दं मला चिनि आगि हान्यो अक साकतर मान मारक सालगो गामियो पान्डारं लाइटा प्रग्राम लं लाइटा आरो आन पारानि चराइरंनो मोसारुओ रोजाबरुओ कक्तां सारुओ ओंका थुंनुग्रक फुनुगो चराइनि सिमिनाबो आं साकथारो ओंखाय अक आकाशबाणीयावबो चराइरंनि पान्डा हनै दङ आगि बोख्रिबो दं आरो आं कम थिङाफ्रु ओंके आं निजिबो गरगो जायनक सिक्लारंनि पान्डा आरो फायु मुसाफानो कारिया ताइको ओंके अक चाकरि मानमा तो सेबो हामा तो ग्रेजुएशन नेवलो हाबका ताइको बीए पास खाय ओंका हामाबो हमसक चाकरियाव हाबका बैंक से हाबजाक्सियो पुइला ओंके बैंक ओंखाय तो आबो तो रांदिनि बो कगिया दिबा बेलाय खे जरा बाय नों आबो गोदालै मा दंनाय जरा तैनि मा सगैनाय जरा तै मा फायनाय आबो बोसोका कुतुक सामु रां पैसानि बोले ओंके इ खलायका आरोबो खलायया बिसिकताम खलायका हायफानो आनि बोखाव काइसा मुसुकमानि दङ जतनि दङ आबो काइसा एम होनै दङ एम इन लाइफ नि जों चराइरगो मा परिया दिबा आबा एम होनै काइसा दङ आं मकल थाइमानि आं मुसुकमानि आं उंना मुसुकमानि जतनिन काइसा बोखावान सुबजाक दङ केबो खाय मा फासं हान्यो फिनिरु नोंगमसो मा परिने हमसो मांनाय हाबतिया बिनि बोखानि बो साइमाना नांगौ चराइनि आबो आं फोरोंतानि साइमांगा ताइको ओंके बिनि आरो बोखाव दङनि बागै बुआमनो तेबो जुगुङै मा सोलोंता ओंके आं ताम खलायका आं आनि आमान साका आं तो रोजामनानै मुसामानि मां मुसुङै दङ ओंके बेंक ओंखाय तो आसो जरा माया ओंके फोरोंमानि जागांका आं चराइबो माननाय चराइरंनो फोरोंनानि ओंखाय काय चराइ लामा बो माननाय तेबो ता किसा मानु आरो काय ओंका आं वाइसनो फोरोंतानि बाखलाय थांका आबोबो ओंको जात नन ट्रान्सफारेबल जब ग्यारेन्टि नि थांका ग्यारेन्टि नि दो थांका ओंके आबो कामि बिसिङो न बुइखे हनै दंका प्रमा तामो बेंक रंनि याकरिबा अकरगो फायका फोरोंतानि स्कुल रगो ओंका आं आनि तो आं साइमानले बोखावानि तामो चाबजाक दं आं तामनो वान सुबजाक दं आं फ्रि फ्रेंनो सावानो जे आंनि फायमानता ओंके आरो थाङै आं गुबैनिनो आनि फिल्ड मानखा बाइके माले आं जेसेबानो लेङै थानि आरो नगनि चराइरंनो नुखायनो वाइसनो आं पगै थाङो बंनो फोरोंनानि मां बोखा बासाय दं ओंके बरंनो आरो थाङै कुसु फोरोंका जत जागानो चराइरंनो बतलांखा आनि जे रोंमानि जतनो लुखालाय फोरोंका आनि आं चाकरि खायमानो को पुइला आनि पारा गानानो आनि पारानि बररगबो दं आनि चराइरगबो आनि पारा आमचाय नां फोरोंना नांबले जानि जा आमचायनो फोरोंखाय हाकिनो चुंनानि बोले ओंका आं साइंसे चुं सिमा बायnya बोले आं बतै दुलाय बनांनाय आं सिमानि नुंमानि बता किसा बुइनो बुरना नांनाय हायदा ओंके आरो फोरोङै आनि चराइरग आबो ताबो अकता जतिन्द्र कुमार हायर सेकेंडरी स्कुल आप्रु सिनियर बेसिक दंमानि ओनकाय हाई स्कुल
12 स्कुल जरा खलायबो आं आरो कक बरक चालु खलाय गाबखा आरो नि चराय रंना आं फोरोंगै त्रिपुरानि ओ हास्तेनि जुब सब फार्स्ट खलाय बरंनो हरियाना दिल्ली जरा बरंना आरो दिल्ली लाई हरियाना तलाङै बरंनो मोसारै कम्पिटिशन करखा मानजाग्रखा हिंखाय आबा के तैदुलनाय दंना नांगौ फोरोंनाय दंना नांगौ बय परिसिमि सिङाव बिजाब परिसिमि बोसो नुकना बारो पातावो मकल बाय नुंमानि सिमानि आपते कटर हिंखाय जों साजां दंलै ट्रेवलिंग इज द पार्ट ऑफ एजुकेशन ने गाबो ट्रेवलिंग बरो नुगो क्या सिका हिंखाय बय परि तमनि तेम नुका हिंखाय ते खातरि फैया इको ताबुक फानो बरो मसालाय दंखो हिंखाय बुखं नों साइमेना आंथ नै साइ नैची 2020 आं रिटायरमेन्ट थांखा के ताबुक हायफान आं रिटायरमेन्ट थांखा नै ताबुक फान आं बखाव आं सुजाया आं ताबुक बो सामुबाय नों गदालजा तामनि माले आं 2020 नि डिसेम्बर थांमानियावल जानुवारि तालसा आं मालेलाव आबो मालेलाया आने आमा मतायचा माबाय आं तालसा नगो तंखा फेब्रुवारि नि फर्स्ट डे बा पुला सालन आं ताइकासा रोंनागो आं तैसा पजा याचक फिका एज ए प्रिन्सिपाल सुब्राय विद्या मन्दिर इंग्लिश मीडियम स्कूल इको गानावनो सुब्राय विद्या मन्दिर आबो इंग्लिश मीडियम नो क्लास 10 जरा आं थांमानियावल इको फिल्डनि रहका ताइको वाइनि रहका बरंनि बेच काइनि थांका बरक जतनो पास खालायजाक आरो थाङै ताबो रोजामुं मोसामुंरक गोबां मा फोरोङै दङ बरक उसकाङबो अरो बानिक रग सरस मेला रग मोसाइनो थाङो बय मेला रग मोसावो नुंना नांगौ बयनारो थाङै नायना नांगौ बयनिबो नायना नांगौ काहामनो नाहाना नांगौ हामियानो खिबोय काहामनो नाहाना नांगौ हुंको बायके जरानो साक साक न मा फोरोंनाय मा जरानो नों सामु मा फोरोंनाय हुंके बोसा बोतै तो नुखुं तो दङनो निनि नुखुं दं फानो आबो ताइ आबो पाइलाय मंकरै निनि नुखुंनि सामु तो दङनो हुंके नों सेबोगबो नों जरातै मा थानाय आरो नों याचक जा आबनो कारिबो आं इको आकाशबाणी बो आं कक्तमा परि दङ आबो आं जराव मा थांनाय आबो तो सेकेन्ड निसि हिसाब आबो सति हनै सुरु सकरै सेकेन्ड बाइसे आबो चलिमा दंनाय आबो लय बंना नांगौ काइसा प्रेक्टिस लय बाइसों गोबां मा मानैनो जों आबनो तामनाय चारै मानु सामुनो बुइ जेसबानो अ जरान मा बासानाय अ जरानो मा पाइनाय हनै जरानो आगिनो थारि उइ चङै तनखाबो जरान बिसिं मा पाइनाय उ तिनि निनो खोना खलायसि नों हनै तिनि क्या सेलो रंखाय बते सुलुसिनाय आबगैनो जरानो नों न चाइतगै मा दंनाय जरानो जतनि से कतर सिनियाव लांमावो आं जेनाय माता आं आ जरानि सिमि अ बाइके साक्तारि फायांखाय आं ताबो कचार जागला खामु आं सालनि सालताम बाय साबानो सिनिनाय आनि सामुनि मारि ताम फुनुंनाय आफुरन सिमि तांते से तांजागो जाते से जाजागो हायदिबा चराइनि सिमि हिमते से खासिगि मानु हुंगा वाइसा बायनो उंगिया आबनो जों खाकलो खाय उ जरानो फाट अ जरानि बिसिंनो दति जरानि बिसिं मा पाइरनाय उलो लाई थाङै वान सुगै मुंसा मानानि करै आरो हुंके निनि नाहार मानि बतंना नांनाय आं अमसक जरा आं सगैया नांनाय हनै थोंमा रगन नुगियादिबा काइसा जागावो रमै खेसेबो फर्स्ट सेकेन्ड थार्ड चं जागो हायदा हुंके कचारनो ओइ आं खासिगलि आंका बबर अंनाबा कचारगो चिनि चराइरो परिथानि बो ड्रप आउट दङ थाङो हुंको ताइ परिलिया हायंलिया आबरो जत्तनो जों गोरोंसि फिया मानजाकसि केबो रिंया आसाया भग बिसिंनि जत्तनो गोरों ना आसायो फिया आबनो ताइताला फिखायना नांनाय मा फासङो बेलाय कि आबनो चराइ तो चराइनि बोले बो आनसुना सिया बनो दङो कासारि रहना नांनाय माने काइ खेनंया बनो थाइनानि बागै दङो कासारि रहना नांनाय आं तिनि अर गोबां मा कगनो मासाव तामनि हिमाले जोंबो लाई फाइजाबा हुंके अ बाहायकेनो खलायते ताबुक जरा खलायनो दंखो तेबो खलायनानि हिनि वानसुगो ताबुंनि सिनि चराइ बसारक तो बेलाय खेनो गोरों रुक्थारि दंहा सिनि हुकुमो बेलाय के खातो तङबो आगि आसक बान्या सिनि अबरं आसक सिसोग्या जों आगि उसिनि कक बरकनि जादु कलेजारक फाइकेकाय जोंहा फुरगो आसक खोनानानि इन्टारेस्ट जोंयादो हुंके ताबुंके खोनावो चिन चराइरक सोलोंनानिबो मोजों जागो रोजाबथानि मोसातानि ताइ उ संमानि सुकमानि आरो रगो जत्तनि सिन चराइ बसारक ताबुक चिनि थिनांनि जातिरक बसकाङै फाइ दङ साइमानि दङ मनि बमतै मारि बमतै काहाम चिनि अबनि रेजाल्ट तामो चिनि बसारक
시수구이 파요 다부 시우이 동 멜라이케 함자고 묵대 깔아요 어마이케 아기 승 아기니 시미어 마이케 때봉이 파게 때부고 조각하모 아우 다부고 줘라 당고 카바냐니 꾸는 꼭 그래 때보 너럭 어부는 때부고 조고 달랑디 앙나요 너럭 때보 고조고 아투꾸리 하잉의 증의 동의 바지 승너 부이 륵 타나뜨이 승너 부이 진이 너럭 타나뜨이 륵 타리 보통 누구이 보통 무발로 탕부로 누구요 진어른이 르자 먹노 아르니 버리 내럭 스릉 내럭다 르잡라요 그러니까 무슨 카트든가 봐 진이 꽉 벌어 어러 저래럭 아로 거 발 우츠프니다 거 아로 저래럭니 반오다 무살라요 아르니 리 빠이 우리 그날 하게 가네 무살라요 그러니까 무이번 누카시 시카시 니 너무나 스릉 나블리 따보 그방마 버럭 승노르 타리 동어 승노 스릉이 동어 제 까함노 저토노 스릉어 제 꼬턱노 저토노 싸워 제 나이턱노 저토노 나요 제 랑모 사몽낭만이노 저토노 륵타로 아부니 로기 에카데믹 낭숙나이 땀니 말레 승버르 서비 모사이노 시니 에카데믹노 시니 보라 레카노 승 야카르부야 승 어부노 뭐 서부녀 파요 어부니 로기 아부니 바기 양 마고요 angkuno norok no dagi maya koi masiani wabono pora lekhani logi jotono teyani nango mungsapano chine hamya kri jotono kaham ke jeng bukhuk okrani o jaga wabo nugui manka gobang ma chini mukumu hukumuna rugai samung tangle family darok gitei yang ukluk rogono nugui mano jeng gobang ma mane nugui manka baling rok tai jatre jat kanmani chini agini shimi kani hemani mani rok nungje shaka gamsa gobang mani noro jeng nugui manka ge omorok no jugali thanile thumbai thanile busuk rok somoi nangka boro boro rongni rok omo thumbai kya bahai kya amsuk gobang ma khaini noro jotono nugya mani mani gerei nugui mano jeng omo hairok borni asuk khaibe kya bono kisa saiknar de aw bukuk belaikan ni nabo neng saimana ni mucung kenau nai tong nero jotono saimana mucungo baksa baksa siniano baksa baksa nu sunu jako payu ano payu hingke angbo cubau tamni himale obo jotono sini na nango sini siri sitini manyo oba keno pokte pokte poklai thangnai chi hene nyang khatiu khati joma bo tongna ni nango hayati ba hingke aw neng sungmani kok belaikan nangmani sini jeng belaike borok chini bokhatam ni sanai jeng tongthok jathoko tongnai borok jeng rojab mosamu tongnai chini sajo gujobo asung naithok jeng tangma lungma bo chini bothai bumolok bo saksa naithok boise chini no srungi tong bosok gorong sung belaike rongo obo nei sanani kokre raurom di chini khajuo khumbor mano karibo jeng surang ni boru abo bosok naithok jeng je designer sinoron che boi sereng bayu hingke oko surang 과주어 베리를 가까이 버석서 나이도 하면 보레니니 쿤주어 와콤 또야 니니 매박동우 치니 그러니까 양 치니 그다나 또따라 오버 치니 그거 간티 흔히 봤던 거 치니 쫀드라 할 흔히 봤던 거 치니 아슬리 흔히 봤던 거 랑버땅 봤던 거 포트리 포 사이 사버야 뭐 그러니까 치니 마티야 니니 juri hini himai tetap kai mati atongo nini bajubon no karu no chini agi kaile bari rogo chini ae zro okorok bajubon yasa bajubon tai karu ro kan yasa yakung yak buksa usung ya kupulung sengna nangnai hingga kenya robo nungmata agi chini okoni wa phekok wa hage phekok jak hingga hage khorop jakai abo tepai manu ajuri mati anota aba hage je hage yafa kaini kai kulumui kum sarka kai busukse sena cerai punun cimi angkai sidano mokolo lokon haru mo matia yafa hai sidake yafa koroma hake kulumani yak jur kai manita au wa phekok juri no kan kai yang sangsa kan kai abo busukse nai thok ruk phaini busukse samung kalaija abo tagwang mokolo basi tong sida akenya busukse nai thok abo nai be ya hanyo bokrong cimi yakung jora engke nini changdugo bosung naithok haino changduk jili jalak hingga yang yakung mo sini kharu hnoi tongo yang bukungo balik tongo koli balik bemangta nung hamjeng na thangkai aijro koli balik bakso daitlangta japawo koli balik matia nini bebak kanmung chumung di gnai disa daitlangte khorop chakai aijro hamjeng na thangpuru eba hingga chamni kache hingga ba
Samirini tongo bini bot kan mungsumung nini japaro go korok ti payu bobo ngke nini mazang tajang ni potri podagi bat seng wani mang singkai tak bat cerai bat cerok sini lia deng isuru sini lia seng nyamani ngke wana ma sing cai tiba ngke to bo wi to cai agi ngi pai mani no bo agi bob te ke kosto khlai le phekya tabuk to belai kesi kelai tabung ni no kono bebang ti horman thugi tong ka he tiba ngke obono thumnani I neng sengmani jora nang sukan abo ang college tong pru abo rom di 81 no kotai ko 81 no 12 pass ngai college kai khata nga kai 82 ni kachar mazro kai NSS ni Mumbai ma thangka okay apru omono o ko rong no koli bali ko mani rong no thumnani ang wana suka boromani boromaya aro thangai mosanya ni phununanta mulkai jeman mani mangka orono kami am jaro ko thangai ulong ke te ulong ke boro nugo kya Delhi hat rogo Delhi rogo adi shilpo mela rong ke nong khoru chinobo ngkayang bupa logo thangkai bunugu lama kana rogo phali jongmani ngke ko Gujarat rogo bunugu lama kana phali jongmani ngke Rajasthan bunugu Rajasthan to sire kabang masi ngke ang thangbo joto no rohba jengka phalne rokan ta tam na se kabang ma telang na nai madam nang ase no srodi ni boss dai ma tu Delhi ni ka to Delhi hani ka to boss thai ni ma da bukang mane oro tum na ta nor ka mas man to yang to kang ka pro ngke o ba ke no thumang ngoloke tabung ka to chinoro no man thoka ma saka ro bo je u ri chum phale jong nai rong no bo o ba ke no rong ti rong no bo ki sa phal di man thoro di ri chum ni logi sini kan mung chumung bonanggo ni ma saka ngke tabu ngko ngi tong khabala man thogi tong khabala o ba ke no sini joto mani nyo belai ki nang mani o bo bui bai sol ye bui hanyo kuthumusi phayu rukuri phayu omno nanya bagai borman ni ang o ko kai belai ke na sanjak suka guhati o waisa program khanya thangpur kai ko mahanungom borma ka boron omuti purani sini siri sitini se omti photo ro buinyar bacha bui na chok jakai ngko omu bo jaga mana hanu boro thangi mana hanu jesu teibo boksini hatai thai sini lai bunyi aro thangi na tugi di man glak nungo bono kanei a jaga thangdi nono sini nai bo jaga ni ngati purani ge chin mungnya di bamo busuk sini mung kotor mo belekin sini suka boro ngati pura nge obo hai kotor to tongba omai kotor kre nini cha mung bo sijago kan mung chumung sijago buni se rengja buni se sijak a ngke ba hani sijaki tong khabli oi ning anero ni sanang ni abli hai tiba abun baginyo angkai mawan chugo o mani rong no le sokomulei jaya kichapan jaya ngke buma bu phano sokomlo hai singchu buma bu phah mai tamya motai chakhana kri kya ma hai abo haya seng mujuman tong le nge chini bosong chini siti chini bebak no narang nanang omo sereng mani omo che si mani omo che sinia ka boboro ni sikasa omo se saime ka boboro ni sikano bo koroksa sengbai bai jau bo moro po bai kheta kai saima ro ta ba haisi ne ngke oma ke no tebse tongkhuna ngka kai abai ke te buru tuklanya nang nai oma hai naitho ko kothok omti mani rok no te beseng khatina nang nai haw ang guluk sasake oro ko museum khlanya nei sakthari jong jotono buino mang kisili tong khai buiriang kang khlaya abo haya niji no sak bai thang no sak thana nang museum ka cha khulongna hani nai jawo ngkai aro jotono sinia ba sinitu nini rini bumol ni simi chengai maimuni simi chengai kanmong sumuni simi chengai bebang no tonani ni wan sujago bosok jani chano tabu bo samung to payaku tebo tongku aw sokat roma bai khatungka chakha tebo khaba chaka tebo obo hai kuchuk sokat man bai thun tebo thun obono nayo ngai sengbo obono thiasang no tangi thangani ne kha khlayo abukun khokte yangte bo saimana mo chongo jeng nono agini simino nugi phayo jeng saimano rojab goreng mosak goreng hne saiman mani logi tak goreng lup goreng hne bo jeng saimano obo hingke neng buino tabuk phainai sikli borongno rojab mung mosamung rok bo phurungo hingke aboni logi gobangma samung khlai tongo nongni khokte angbo khnai manka hingke aboni bising
ताक मुं लुप मुं वे बा गरंगै तंग हंके अरि गनै रखै ताब फानदा नों तागि रक तंग खनगो तंग फुर रग রিগনা হিংকেরম দি সেবগো হামানি উলো বিসিকব্রি বিসিবাকসো তাক বখনা আবনি উলো অংকাই তাকনানি জর আছে মারিয়া ফিয়া বুño মা সাওয়াং তাক ফানো তাকনানি মুসুঙই দङ তাক ফানো তাগै মানাং আনি রিগনাই আগি তাকাকাই কামি গুরিও বথাই নাইथौजां मानि दा गामि गुरियाव होननानै कके ओ बब आं किसा नायतागोन अमहायता गोबां मा आबनि कक दङ साबाय आब ओंगाकै अमहाय ताक थानि लुप थानि नायथक चिनि नायथक मानिब किसानि कया नायथगै बुइनि हामजागनानि खलाय उंनानि नांगौ सिनि रि रंनोब फालै फातार रहरै जों गोबां मा सिनि लांमाव जों कुचुग गासावैनो जों थाङै मानो थांनानैबो गायसे लामावबो सिनि रि न' तो बुइ हामजाया करै अब हायां गायसे फातार थाङै गायसे एक्सपिरियेन्स शेयार खायनो बरोलेण्ड नों खोना हाय मा दं गे आरो थांमानि अल ओभार इन्डियानि बर' रक फायबो आरो जे आं रित लाङै थाङो चिनि चरायबो सारावनो जों बिजनेस फासिं किसा आगक थायाबला गोबां आगक थाया लाचिमा किरिमा दङै दा हायं सायमिया हायपानो आयांग जों थांनाय नांगौ परा लेखा खलायै सेबोगो चाकिरि मैयानि आजुगै दंखानोया चिनि रि न' तलाङै थांमानि आजागा आं जे तलां मानि गांसापानो किफिलिया जतनो ताबुकतो तेबो सेब गोनां ताबुकतो नरक गुगल पे रक हाय रक खलायमानो हाय दिबा वाइसेबानि मुम्बाइ रंनि गुजरात रंनि जत जागानि सिनि रि गनाय सेट रक रिसा रक निनि बेबांनो रि कुतुरक स्राबचान बिसिं बाय थांखा मुंका मावान सुका चिनि आं दिल्ली हातो बोरैखा दिल्ली हातो बां थांखा चिनि बोरि रं तलाङै ताम सोग्लासि जां नरक हिन्दी जों आरो मेलाव थानाय आं आरो थांखा आरो थांमोन आं दिल्ली हातो खतल गायथामना रगौ ओंखाय चिनि रि चुमनि गायसा ओंखाय चिनि वामुं सुइमुंनि ओंखाय चिनि चामानि सोतै रक निनि दाम होनाय चिनि उनको थेनतरि रक निनि पत्रे पत्ताय क ओंके आरो थांमानि बुइ सानु जोंनो पानर कासरि गनाय नायथो कानै दङ जोंबो काना मुसुङो आरो अकरक लागा फायो मेम साहेब अकरक फायो दिल्ली जोंखबा राजाखर जोंखबा पत्रे पत फायता बर' मिटार रि मिटार सानु आफ्रुता मिटारखौ जों जे इच्छाखौ रिबाय सलामै मानो आसुकै नायथौजागौ मिहिमै दङ टाइर हंगा जो स्राबजागोन पाइथांखा जामाथैनि टाइर हंगा दं इनको अमहाय चिनि बेडशीट निनि पर्दानि रि हाय रि पत्रेपर कुनु हावसो गलायो आयं फासिं सागाबलां थासिङनो खुसु खुरजायाखौ चिनि रांगला खुरजायाखौ तेब दङ जाथानि नोंथानि बाक्सा लाजियै किरै सारायजाङै दङ आमथै मानिबो दङ चिनि गोबां मा दंखौ खुसु खुरजायाखौ अंको किरिमां लाचिमां abo kine lachine nangya chini nijini abo chini chak baitangni tamni lachine tong tangkine tong hangka agi phano saijung phano angri gane borok kani college thango resabo kok borok bui jesapan saijung tu ukulugo ang ani resamna tam tongma no bahkeno mani khnibo ma khatika omti khlanya thangtani kai unnok ni borok robo kisa jubana nang ngan nogo bo bono khabang khulasa kai tangri tona nango thungmo phanangdi resamo phanangdi bono nang yasi yakari ka boreng mani bakyang na ba jorati bo mas ma khlaili ang ka ba heda ko bono bo nang kicha bini je khlanya musung mani no khlairi tona nang baksa no sab kai musakai pora sengla bula dis dera kabla hai amtiya pora khanyo bo deraya abo resap khanyo deraya musakanyo deraya bini musung mani silabu bo aro sign khainai bo basai manai nijini yakuya saka baksa mamui songai गोबां मा मुं खलाय तंया दिबा सिनि तो कथ फाटन बर बताबु जों अरबो नुगै दङ जत लामप्रा ने सिनि चामुं बाय चावै बानि ग्रगो नुग दङ सिनि खतल मांनो बिसिर थारु ताङै हिमाले आरो मस्ला रक गरै गारो थग रक गरै आबो साइड इफेक्ट निया आबो चाफानो बहक देराया आबो गाकाय सिनि बीटीसी आबो न बय रुतुगैसि दङ सिनि डाक्टर रकसे प्रेसक्राइब खाय तंना ब्ले साना ब्ले बुकु बायपानो हक मसला रक्ता जादी थरक्ता जादी बयल जादी ने चिनाम तो बयल सुगनो बली हाफ बयल चे गाहाम ओंखाय चिनि मैखोथों थाइखोथों बोसोक जे मसला चिनि गोथांसेयाबो निनो बान्ता खुन्द्रु पय निनि पत्रेप मानि आबरबा गोमानानि दे गोमाया तब फान गायमा तनायाबो न बोसोलै नारगै मा तनाय बोसोलै कमर यांना नांनाय ओ तैमुंनि तैरानियाहाय
अबो बोसलै कमर यांना नांनाय जाखानो खिबिरना हाया ओंके स्राबजा सामुनो तांखानो खिबिरका बिनि बोथायसि मायाखौ ओंके बागबागिजा काई बुफां बानानि जरा सैयाखौ थान्यानि जरा सैयाखौ काने सेवका के बाइकिं ना बा किसा खालोरि जना नां खालक ना नां ओंके बो थाइकेसे सिजांनाय बोले मुखिदों थाइकेदों पानो गाहाम जादा हामिया जादा मासे सिनि न इ तामपासि खिबिउका गो हामा बारां माखाय सिनि बिसि जाथाय आं तखतायको हामा लक ना नां जेसा सामु पानो हामा लक ना नां दातिनो हामा बाराय इ थोंलिया जालिया तंलिया ओंखायनो देरावदा ओंखाय नों निनि बागान फाननायदि निनि मुखिदों थाइकेदों फाननायदि परा लेखा फाननायदि नजामु मोसामु फाननायदि निनि थोंमुरो फाननायदि जे खालगै दंनाय बनो गोजाव बखिरि खावता बखिरि ताननाय फान तानि मालि आबो आसका बखिरि खाका राखा जों नक तांथिनि आगिनि बरक सामानि दिबा मुखलि वासुकबाय नक सुंसादि मुखलि वासुंबाय नक सुंसादि मुरि बुदुकबाय नक खातनदि राक राक सुकाबो ओंखाय उ वा नरम गाबा दतिनो हयबान थांसिनाय ओंके उको गुनफान जासिनाय मन गोराङै दंना नांगौ माने आजागानो गोरों सगै साकथार सगै सय सगै दंना नांनाय थाइजाखानो फुंसा ओंखालें लिया सामुं जालियाबो सामुं जानानि आंनादि बिसिकबानि सिमि बिसि कुरिक थाम लाइख्यां गाकाय बोसोकाय अर आं गोलगै दंखा बोसोकाय खालगै मा दंखा अमका सालबुर बुरम गाहामनि दाङै फायकेना बा वातै मानजांबो दंखा सातुं मानजांबो दंखा होनजांबो दंखा साजांबो दंखा दै गतरबो दंखा हर गतरबो दंखा लामा हारिपेबो दंखा जरा रग तासो गारि गुराबो चलिया बोले इनके बोसो मासे मानैयाबो दंखा ओंखाय आसुनो सयपानो ताबुक आसुक पानो रिहिन जाखा आबनो हान्यो हाय आं सिनि संगि नाटक एकाडेमि बरक ओ बाहाके सिनिउइ कारि मानि ओ बाहाकेनो बरक बिसिं बासां कारि दङ सोकां रगबो गोबां मानसिनि हासदेनि मानबायख्या आव ओ बाहाके सिनिउइ कारि नाय बतंना नां तंमा बाय सिनि थिनांनि सिनि जातिरबो तेबो खाबासावा न बाहाके नुखाय आव सामुं तांखाय आबनि फुनुंमारि गाहाम मानो आबो हायनो थांया तांमानि गोनांले बो माननायनो सालजाया सालजा जेसो जागाफोन मानाय बो आजो खामप्लाय माननायनो आजो खामप्लाय मानमानि फायनाय नङा जरा जरा गायासिनि रायासिनि हान्यो खागै खिबकाले बोलताय बोसोलै इंलांलिया बुखो अक्रां गेंके आमसक जरानि सिमे नों और जामुं मोसामुं रक बाय गदालि फायग्या ते गोबां मा सामुं रक खलाय फायग्या गे ताबुक नों राष्ट्रपतिनि याकते एवार्ड बमानानि थाङै दंग गे थाजिङो साका आमसक जरा फायमानि बिसिङो त गाहामां फायलियाना गे जोंजाल रकबो फायग्या अ जोंजाल रकले बमा हायके नों कातिउ फायनानि नांखा आ जोंजाल रकनो किसा साका आव जोंजाल गरै कुनु सामुं गरै प्रब्लेम दंनायनो जे प्रब्लेम न सल्व खायमानाय बसो सामुजारि मानो प्रब्लेम नुखायनो आं उसुलै फायकेलें लिया जोंजाल नुखायनो बुसुलुं नुखायनो काति फायकेलें लिया खुमुलुं मांयाबले बुसुलुं न नों खुमुलुंबो मा स्रामनाय आव बयथाजा हनैबो आं खातैख्या बयथाजा साइबो आं जलिखा हायकेलें या मनंना सोनांनाय गोतै गोखा मनंना नांनाय थामथिनो लहरंना नांनाय जराव मा तुंनाय थामथि सामुजाना बागै हायदा ओंके हायनो ओको गोतै मांमों मायाबले गोखाबंना नांगौ ओंके अबाहाकेनो परिस्थिति जे जागा जे रकम तमुं जामुं आबरंनो नायनो मा लाइ बुखाता ओ जागाव अमतेङै जाया प्रेजेन्ट सिचुएशन आबो बुजिना नांगौ बरकनि आबो कायसा पॉइंट आं जे जागा थाङो आ जागा बमतै आबो कायसा शिक्षानो जे बरक जे जागा एडजास्ट खायमानो आबोनो शिक्षा परि सिमि आं बय सिमि कलगि दङै कुन जागा बयबायबो मिलना रोंया कुनबो साना रोंया सिबि सिया निनिबाय नोङै दंखा आबो हाया बयबायबो एडजास्ट खायनानि आबोसो जतनसे गथरखौ गां आ जागा आ प्रब्लेम न बाके सल्व खायलाय फायमानाय आबोसो को ओंखाय निनि तंमानि चामानि निनि आबो बो जतनसे गथर निनि तंमानि चामानि अंको बेगलायजाक एबा निनि ट्रेकनि फाताराव थांजाक आपतिरो हंकाबो आसो तिकिया हायता गजायाता निनि जे लामा आबो सिदा अंना नांगौ देवागै थांगाय नों कलाय थानाय लामानि ट्रेक तै नों थाना नांनाय ओंखाय जे सिचुएशन नि बसकाङो
abno bahai ke solve kai manai neng abo sak sak mawan chungnai nin thani tongna nangnai abo neng bunyamang dependent bunyamang neng kesengi tong khai bongya sak sak ni kaisa উপস্থিত এবা প্রেজেন্ট নিনি যে আবনো টেকেল খাইনি আবো নাংনাই নিনি সাহস নাংনাই বখা কতর বংনা নাংনাই নং কিরিমা তংখাই নং লাই ফাইমেয়া প্রবলেম রং নিনি বখাবো কত রঙই নং কাইসা অ সামুনা চারি থাঙি মানুনি বখা তরি ফাইনা নাংনাই নং আরো কিরিউই খুসরুই তংখাকালে নং কুলুকসিনাই নং নং আবনো লাইনানিবো কাইসা সাহস দंना नांनाय बखाव आं बोरै आंङो खालामनांगला आं ताइ खरकसान मा सानाय हाया नों बरक नों बोरिया नों पहिला बरक निनि बोरि फानो नों चलानि से निनि या कंसा कम याबले चलानि बो या कंनै आं ताबो बोरि चलानि सानामा नांखा बाक्सा बोरै यंकाय इ बाक्सा परिरिया बाहायिं या हायसो या आपतया बो बोसानु bo buri phanu borong no bin bo bokrok bin bo brain bin bo bebak cinta shokti bebak tong bini same se bo munushu no bin sago celani sago je tong bebak tong bin sago bo engkai hai ni neng burinyo asa khlaya celano khlaine haya same se equal se kaini no jaga mangkai borokni khlaina ni jaga sepsap bo chubamu nokni tai gana gini borokni tai jotto bini bayap chari ro kaham kai bo kaham kai no thanai Cubamung mana nangnai jottoni no kaham cubamung hamyaya ngan bo kaham no maruk thanai kaham no kai jeng maichu chui maruk thanai hamya no seng kai maichu chui ruk thana nayo hayako kaham no so maichu chui maruk thanai kaham ga kai no jotono buibo kaham nai neng sitara kai no buiruk tharglak neng je dol teinyani neng je ojama neng je leader ni leadership botongna nangnai neng abo kekha ketei kaham hamya yasi yabaksa soman keri bebak no neng nijini hini matainyai obo phonani obo donani hingkale bo tikili asalni chatamka bailainai songchalayo bailayo haikeleng liya thaimalang liya mani haike thainai jat banai jat tengna nangnai asung abo hayadiba इनके बुकुक ओकरा ताबुक जे राष्ट्रपति अवार्ड मानानि थाङै दङ नों आमले नों बजागा थाङै माननाय abo to borok to saklaya kho tabo borok chini all india bo chini hakotor ganangoi bo hasteni sabo mangkha abono saklai gra khatai ko saklai manisiko ulo borok kesarano kesar khakai je jaga kesaro borok no bebang no roino talangana abo to engke je jaga kesara aron ma thanai ta boro jani sijangi tong habo to sia phia rashtra bokrokni yaktei no sokat to bagjago agi to engke tabo ba hai nonga hne khaklayo hingke nijini simi wan chujawoi sini bosong sini borok sini thinangni jotoni bagino seng okulogo usli tongnai bo sotoni matumnai ma bamsanai jorabo ma tuidulnai haitiba bobo khoroksa kahamno mung khlai manai bini sago botong jotoni sagono mungse mungsar horo motai ro jotona thangai janani mungse mungsa tubo जों आमनो से मा कारियो अ संगीत नाटक एकाडेमी एवार्ड नो कारिबो जों नुगिमान खनि नरो गोबां मा एवार्ड मानजाकनिनि के अ एवार्ड रगले बुफ्रो बजागा जागा रगो मानखा तामनि बागि मानमानि इंखा आबनो नोंते बस्राय के जोंनो साका हंके तेबो चावना आव अबो नों मुइतो खलाय मा बायां उ सरायनि सिमी मानि फेमानि नो मुइतो मानखा आंबो आव सकात को गोबां मानो मानखा आमसके मानखा आं tamni sanai tonani jaga sikri kya bogino museum rogo phano lo ton sin ni wan chugui tongo je ton mani toni ton kha baksa to hanyo pisa piringi tong jaka hingke serai simun mani phekyang ang school life ni simin mangkha block level mangkha nini district level mangkha potre pot kong mala bataimung dosamung musamung hingke nini state level mangkha nini potre pot mothani bakhakti boro jaka engko bahai sinikulu ya kebang man tungu sokat engkai to tam khai o sokat ni manmani logi samu sokat man khenong ya naku bujika sokat man khenong ya sokat ni borom boseng rena nangu nono sokat ya farmangke tepse tangdi tepse kudidi hanma kalayu tepse ya fardi chini borong no tebo ya fardi neng simani rengmani aba si kalayu tepse khaba charo हाव सकानो मानमानि यागुलो खाबानो बासाओ
ओंके आबनो सिमी तयै हामजागै आं माखा हनै लेलाय तंखाबो इन्या नि साको जे तंमानि आबनो लुख्लाय सगैरना नांगौ अ सरकारनि बरम आबोसि ओंके आं संगि नाटक एकाडेमि सरकारनि बागै साइजाका आबो आंया आबो चिनि लुकोसि आनि बसंसे आनो सिनिरो तांगे हिमालय आनि बसंनि रसामु आनि बसंनि मोसामु आनि बसंनि कानमु आनि बसंनि जुमु ओमो सानो सिनिरो नर सानो सिनिरो जों बुकुक अक्रानि खुक्तै कक सालायै खोनालायै जों स्रों थाइबो गलायो स्रों मुंबो मानो तामनि बागै हिनमाले बचराइनि सिमे बिनो मुचुं मा तंगैनो अमसुक जरा ताबुक साक जरा चिनि मुकुमु हुकुमु न रुकजाक चिनि रिगनाय रिसा कानमुं चुमुं अबरंनो अमसुक खलायै ब हासल गोबां मा जागानि तुबुबै खातिवै जों ताबुक बिनर नायनानि अम हायरबो मानथगो इंगेतै अबनो कारै तेबो स्रों मुं बिनि थानि मानो ब कायसा स्रोंगै खरकजानो फोरोंगै मान्या हनके अब स्रोंमुं कलाया इनके ब स्रोंमानि लगे बिनि मुचुंमानि तंगै ब रोंनक रगो ब फोरोंगो अमो बेलाय स्रोंमुं कतर जों मानो हाके जों चिनि पान्दानि पाइथाक बोखागनो थांलायसिनाय इंके बुकुक अक्रानो ब बेलायनो हामबाय मारुआ चिनि मुकुमु हुकुमुनो अमसुक कुचुगो तिसा थानि बिनि याक बेलायनो सामुं कतर ब खलाया इंके अबनो कारिबो ताबुक चिनि कताल जेनेरेशन कताल फाइट तंनाय सिक्ला सिक्ली जराय खनायरक बरंनो बब स्रोंमुं फोरोङै दंगो अबनि लगे बिनि बरोंमानि लगे बरंनो बते ब स्रोंमुं फोरोङै दंगो जे दिनि अमसुंनो पाइथाक फासिंनो जों सालायसिनलाय गेतै बुकुंनि खुक्तै जों खोनालायनाय ब फाइट तंनाय चिनि सिक्ला सिक्ली रंनो कताल फाइट तंनाय जराय खनायरंनो ब माहाय कक गजारना मुचुं आनि आसुंनो कयमुं सिनि थिनांनि जातिरंनो ताबुतो परालेखा गोनां गोबांमा कुचो काजाक सिनि थिनांनि जरायरो फाइतंगो चिनि अ हुकुमु मुकुमुनि जिलावो चिनि पद्रेपद कानमुं चुमुं चिनि पद्रेपद चामुं नमुं तंगो जों जत्तनो पुफां फांसासि चिनि बलं दुंमालि दुंमा बाय दुक्सा याफां मुरमा थानचा नोंबा बर'नि आंबा बर'नि चिनि बसंनाय कायसा आव पद्रेपद मैकेतों थाइकेतों रमदि चिनि बारिवो सबाय कुमारी सबाय वाचें सबाय बुलु सबाय पद्रेपद दङो चिनि बसंगो बसं पद्रेपद न दङो पिया सबायले सबायनो चिनि कानमुं चुमुबो जतनिनो नायथक जों बोसोकसे खुरुमपै जतनो मिलौै सिनियाव कामुं चुमुरनो दै नंखौ लागे जों बोसोकसे खम बोसोकसे नायथक बोसोकसे फान आबनो जतनिनो निनि आनि हिन्यावै जों जतनो बोमा कायसानि बोसासे तेबो अबनो तिसालायदि तेबो कुचुगो काथुन अबनो आनि नायमुं आनि मताय आताय आनि जत जोंनो ताकनाय बरंनि थानि अबनो आनि सुरिमुं आनि खुलुमुं जोंनो तेबो जों सारै तन्थुन तेबो हायंगो सिनिरि तन्थुन जों तेबो बुइनि साय कुचुगो काथुन आसुंनो खुलुमका जतनो हामबाय बुकुक अक्रानो हाके चिनि खरांनि बखाक्तिबो बेलायनो हामबाय मारुआ चिनि दफानि बागै अमसुक सामुंखलायै चिनि दफानो कुचुगो तिसानानि लामा हिमानि बागै इंगेतै नाय तंनाय जत हास्तेनि लुकुरकनो ब जतनो न हामबाय मारुआ पाइथाक जरा जोंबाय बाक्सा गोरोंगै नाय तंमान बागै अमहायनो तेबो काहाम कक लाम पान्दारं नंनि बसकांगो तुबि फायनाय तेबो बरम गोनां जुग संबाय जों बरंनि बखाक्तै बरंनि थानि सुरुंमुं तेबो काहाम माननाय आमते हाय कक लाम रक जों तुबि फायनाय नरक जयावै नाय तंदि चिनि खरां
চারিদিকে বইছে এবার উন্নয়নের ঢেউ। পিএম আবাস যোজনায় পেয়েছে পাকা বাড়ি, পিএম আবাস যোজনায় পেয়েছে পাকা বাড়ি, 3 লক্ষ মানুষের হয়েছে স্বপ্ন পূরণ। আপনাদের সহায়তায় আসছে প্রশাসন, হবে এবার প্রতি ঘরে সুশাসন, হবে এবার প্রতি ঘরে সুশাসন। ত্রিপুরার উন্নয়নে আপনারাও অংশগ্রহণ করুন। আজকেই কল করুন 1905 নম্বরে।